खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेल थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव जे भगवाननि महर लानो सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लाउसखौ फुथाजोबोसै नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आङो नाजागोन खिन्थु मिन्थिया ओमफ्रायनो मैयानि ब्लाउस बायनानै लाबोनायखौ स्राय गानबायानो आरोना गानबायबो देखायबाय माने गानबाय नालाय खिथानाय जाबाय आरो बायनायखौ खिथादोंमोन नालाय मैयानो फिसालानि इउनिफर्मजों ज' सुनानै दोनखादों नालाय राननानै थाबाय गानबायबो आरो दुगैखां लोबखां फुङावनो थारमाने बिमा फिसा फुङावनो दखानाव थांनांबाय आरोना बिदानो जादा दिनै माबा बाहेरा बुस्थुसो लाङोलायनो बावलि बावला जारलासो ओमफ्राय बेनोथ' नांदेरखागौआनो गेगाय गेगि थ' माबाथ' ओरैबायदि फिटखा आरोना गस्लायाबो ग्रोब जानाय मोनथारदों एकदमबारे एसेबाबो नै आखाइफ्रा थोन थोनसो जासिगौमोन आरो आयै जाब्रा जिबन दे माबार गानदो थाब थाबनो बेयाथ' नै लिलि लाला मेथाइ लानानै आरोना ओमफ्राय मा मोन्दोंथाय एकदम गाज्रि मोनगासिनो दङ सोनाफोर बिमा बुरैया बिदिनोबा बोरै जानांगौना ओंखायनो आं दिनै डक्टरनाव थांगोन आरोना मोनायावबो ओंखाम जायाखै ओमफ्राय 9टा बाजियावनो माबा साहा लोंनो जि लुबैबाय गोदाव सोराव आरोना ओमफ्राय लोङाखै आं गेस जानो गिनांगौना बाथोन लोङा आङो हमथानानै थाथारबाय थालिर लाबोखानाय दंमोन बेखौनो थाइनै जानानै थादों आरोखि बोरैबा मोनगासिनो दङ ओमफ्राय फिसालाजों दसे जिरायफानायावनो जा माबा केक जानो मा जानो गोसोखांनानैनो लुबैलाबायबाय आरोना ओमफ्राय फिसालाया 9टा जालायबाय आं लायनो नामा 9टायाव बहा केक मोननांगौ खाथि दखाना बन्द' जाजोबो जारलासो ओमफ्राय दिनै लानानै फैथारबाय आरोना फिसालाया मोनसे लांगोन नो दिनै ओमफ्राय आंबो लानानै फैथारबाय आरो फिसालाया जायो एखमबा जाया गथ'आबो ओमफ्राय ओंखाम जालांनो थिनबाय ओंखामबो जालाङानो मैया मोनायाव जाखादोंना ओंखामसो होनो आरोना खम जारला गाइखेरजों बिस्कुट ओमफ्राय एसे एनै जाग्रा दं बेखौनो जालांथोंसै आङो साहाजों बावलि जानोसै ओमफ्राय थांगोन सनाफोर आङो नोंनि लोमजानाय साजानाय देहा बोरैबा मोननाय खनायाव दोन फार्स्ट डिउटियाथ' बेनो नालाय टाइमाव सहैहोनांगौ आङो इन्टारभिउआ बेनो बेयावनो पास जाबाय थानांगौ जायो जोङो एखमबा फेलबो जानो नागिरो सनाफोर थ' दिनैबो नाजागासिनो दङ इन्टारभिउआ एकदम बाथ' खालार आरोना गावनो गाव समायनाय मोनदों मालायखौ मिन्थिया माबायदि नुदों खिन्थु आंखौनो आं समायनाय मोनदों आरोना फिट जाथारदों बोरैबा ओंखायनो बिदिसो लानोसै हाबा गेजेरावनो आगिया थाना होयो नालाय थांगोनसै स्कुलावहाय आइसोर बेहाबो यगा मेटजोंसो आंनि ब्लाउसजोंसो सेम जाहांबाय माथो बाबा ग्रिन माबा थांसै टाइम जासिगोन स्कुलाव दोनबाय फिसाखौ सिदा सिदि काउन्टाराव फिस काउन्टारावहाय फिस होनानै थांखानोसै मासि होआबाथाय दिगदार जाथारो मालाबा आरोना आयै लाइना गोलावबाथाय जारलासो जालायगोन आंहा गसंथेरनो हाया थाथेरनो हाया मोनथारदों बारा गैया एसे जिरायनानै थाथ'नोसै स्कुल दोनफैनाय समावबाथाय बिराद भिर जायो आरोना होगोनानै लानो हाबाय दाख्लै सोरबा सोंहरदोंमोन बाबुनि फिसा बेसेबां होननानै 1300 आरोना 1300 गोलैयो आरो टिउसन फिस हिसाबै 800 लायो ओमफ्राय कम्पिउटार फिस स्मार्ट फिस बे हिसाबै 500 आरोना ओमफ्राय 1300 गोलैयो मान्थलि 1300 सेबा आरोना एबारना आरोथ' दंबावो सुनाफोर जोबनो रोङा आरोना ग्रोब फैदो मा फैदो हा ओहो जाला फैदो सिदा सिदि खरमथला ओमफ्राय सनाफोर दखानफ्रानो नै बारा खुलिथ'वाखै 8:30 जादों नालाय बाबाखौ दोननानै खनसेनो फैबाय आङो मैगं थाइगं दखानाव आरो न'आवथ' मैगं थाइगं सुइनं जाजोबनानै दंखायो नोंथांमोननो देखायखादोंमोन आं बेनि सिगांनि ब्लग्सआवहाय ओमफ्राय मैगंफोर माबा दुरबल आरोना ओंखायनो भिन्दि पवासे पटल पवासे बानलु 10 थाखानि लानानै ओमफ्राय नै मेडिकेल स्ट'रावहाय थ्रोब आरोना फुङावनो गोलोमफुजोबखाबाय जिरायनोसै दुबला पाया से रे दादा साई ना आपने मैं जिरायबाय
थारमाने फ्रेस खालामनायनि सिगां एसे जिरायनानै लाग्रोनांगौ ना गरम मोननाय देहाफोरखौ एसे थान्दा थाजिम सान्थिबासो नायनो हायोना ओंखायनो एसे जिरायबाय आरो ना 5-6 मिनिटसो जिरायथ'बाय बारावहाय बिराद गोलोमफ्रुनानै फैथारदोंमोन ना आइदै जायाहाय आंजोंबो गरमफ्रालाय बहाथो बारगोबावनो रोसि गलायनाय गरम जेरावबो नङा सोलाबो खदमथलायावनो मेडिकेल स्ट'र दं नालाय बेयावनो ओंखायनो बेयावनो फैदों आङो मा मोना एसे ओरैनो सुनानै थांनो आङो बोरैबा मोनथारदों आरोना देहाखौ माबा हेसपेस प्रेसाराबो नर्मालबावसो आरोना आंना गाहायाव 95 गोजौआव 120 थेवबो माने दुरबलथाय नायजाबावनांगोन आरोबाव थांसेयानो नायजाबायानो जि गोबावसो दिनैसो प्रेसार नायजाबाय आरोना नानि प्रेगनेन्टआवसो थांनोसै प्रेसारखौबो डाउट जादोंमोन आं ल' जादों नामा साननानै बोरैबा ल' फिल खालामबाय थादों नालाय प्रेसारा ल' नङा एकदम थिग थाक दङ 5 मिनिटसोल' गसंनांगौ आरोना होमबानो माबा बोरैबा मोनजोबो आरोना एथ' रायखस बायदि जाग्रा मानसियाबो दासान्दि ल' फिल खालामनानै माबा जानो हाया बोरैबा अबस्था साला गरमसो मोन्दों ना मा मोन्दों जि बाबाय आङो आगोलाव ना प्रेसारफ्रा एकदम गाहायाव 80आनो थायामोन आरोना 75 आरो थायोमोन ल' थायोमोन एबारसो आङो गाहायाव 95 होननाय खोनाफेरदों आरोना आंनिखौहाय थिगानो दङ जाहैदों 90फोर थानांगौ होनदों थिगानो दं होनदों गोजौआव 120 जाहां मिन्थिया आरो नायनोसै र' गरमफ्रा थांबा मोजां मोनगोन खोमा अन्द्रफ्रावसो मायाबा बोरैबा जालांबाय नामा आंना आइदै प्रेसाराथ' थिगैनो दङ बेफोरबो दलद थाया नालाय बेफोरखौ लानानै सोलिनायाबो साधारन नङा मेगना माबा मानलु मोनगासिनो दङ आयै आंनि फिसाया हाया माइ आदिनदों होननानै मारै थिगायनायलाय नों लाबाय मा आयै सना मिन्टावहाय गथ'आबो उल्था नायसै माइ आदिनदों होननानै गारिनिफ्राय गावहासो लानानै फैबाय आरोना सेरेलेक्स लानानै फैदोंमोन आङो जागोन ना जायाथाय दाउटसो आरोना आगोलाव 6 मासनिफ्राय जाग्राखौ लाबोदोंमोन आङो एसे ओइ जायाखै गारजोबनांदोंसो बिदियावलाय जायोमोन आगोलाव नै 345 थार आरोना बिराद दाम जाजोब्बायहाय आगोलाव 2 बेसेबांबाल'मोन बिदा जानाय समावहाय जाहोनायनोसै आं जायखिजाया एसे बिमाया एसे बाथाबनायनिफ्राय बिमाखौ बाथाबनायनिफ्राय एसे बारग'यो खोमा मोनायाव एकदम बाथाबबाय थायो बिरादनो बेखौ जाबाबो गोजोना थान्दासो लानानै फैबाय आरोना आइसक्रिम नै बिमा फिसानो एसे थाजिम थान्दा मोनथोंसै साननानै सनाफोर जाखावथारदों गेम जिरायनानै बिमा फिसा गोथाव बिराद दाम जाजोब्बायना सिमाखाफ्राबो उदैखौ थान्दा मोनहैदों उदै सिङावथ' जेबो गैया मावलि जिख्लासे दङ साहा दाखाब दङ ओमफ्राय थान्दा थाजिम मोनहैदों आरोना दा बायदि रिएक्सनसो जायो नामाथाय मिन्थिला साहाजों आइसक्रिमजों उदै खालिजों जाजोबनानै लागोनसै सोनाफोर 11:30 जाबाय टाइमा ओमफ्राय जेने थेने उन्दुलांबाय आरोना बारा गोबाव उन्दुनाय नङा बियो दा दसे थानानैनो गाबज्रिगोन आरोना आंखौ ओमफ्राय उन्दुफानो लेंगोन ओमफ्राय खामानि दामानि जालदाब गारनानै उन्दुफादो नङाबा लाफानानै खेलेंखेसें मावबाय थादो बारा गोदोखौनो उन्दुआ आरोना आंनि फिसाया जेबो मावनो गोसो गैया सनाफोर गोलैसोनानै थानो लुबैदों आरोना मावनो गोसो गैया होननानैथ' बिदि जिरायनानै मोनजानाय नङाना संसै मा संनाय जायो भिन्दिफोरखौ एवलाबायनोसै फजलफोर एवलाबायनोसै दालियाथ' जाबादा जायो एसेबाबो संखायोआनो गथ'फ्रा जाखागोनानो एसेबाबो बेलेगखौथ' जायानो नालाय बहल नायदोंमोन बहलखौथ' जागुबै जाखाया आं हारसिं जानांगोन दा आंहाबो बहाबा जानो हानाय नङा आरो गारजागोन जेबो लाबायसै आरोना सनाफोर संनोसै ओमफ्राय उन्दुलांनोबो ओंखाराखै उन्दुलांनो ओंखारबाथ' फिसाजों मिसिफानो हासिगौमोन मिन्थिला आंना स्ट्रेस लानानैसो जादों नामा आं एसे दासान्दि स्ट्रेसखौ एसे बारा जानाय मोन्दों आंखौनो आं माने मोनायावबो मोजां उन्दुनो मोना मेगन मोदै टाइपनि जागासिनो दङ बेनिफ्राय आरो सोरांस्लाबनानै सिखारदोलाय
बेनिफ्राय सानसे माने लुखुर लाखार सानावबो उन्दुनो ओंखारबाबो एक थुख्रा मिसिबनो मोना फिसाजाबो थांफानो ओरै फैफानाय माबा आथुर बिथुर खामानि आरो फिसालाखौ फोरोंनायनि स्ट्रेस थांलाय फैलाय बेबादिसो जादों नामाथाय आङो बिदि मोनबाय आरोना बाट बेबादि बुंनानै जे आंल' जे बिमा बेथ' नङाना साथाम साब्रै गथ'नि बिमा दङ सानै गथ'नि बिमा दङ हारसिं फेदेरग्रा दङ हा बाट बयनिबो देहाया एखे थाबाय थाया आंबो एथबां दुरबल मानसि नङा बाट मा खालामनो जादों नालाय जादों आरो दुरबल नालाय दुरबलसै मालाबा समाव मानसिनि अन्दराव मा खमजुरि जायो मा फैयो मा जायो जेबो बुजिनो हायाना स' बे टाइपनि जादों खोमा आरोना आंना हा गथ' गोनां मानसिफ्रालाय आरो बहाथो सुख सान्ति थानो मोनो बेथ' बयनिबो बेलायाव एखेयानो जाखागोन बाट सानफ्राव एसे फिसाजोखौ गोदो उन्दुजानो लुगैयो आं फुंफ्राव एसे गोबाव उन्दुजानो लुगैयो बाट बेयो अबस्थाया जाया आरोना बेयावनो आं हेरेसमेन्ट जायो आरोना टेनसनबो लाफ्रांलाय लाङो आथुर बिथुर जानाय लोंनायबाबो सुख सान्ति गैया दासान्दि बिथाङा बुंदोंमोन बिमादैखौ लेंहरथ'दो होननानै बाट बिमादैखौ मालाय बोरै लेंहरनो बे मालाय बोरै फैनो बेहाबो स्कुल दङ बेलासियाव टिउसन दङ गथ'फोर गैया आरो आइखौ मालाय बहा लेंहरनानै मोननो फंबाया डिउटियाव थांबा आइयाबो मालाय न'आवनो गाव हारसिं आरो बिखुनजो बिमायाबो हारसिं बेखौ मालाय बहा लेंहरनानै मोननो स' रावबो गैया आरो बिमा बुरिया दा हारसिं आरोना स्ट्रेसखौ एसे जेने थेने एकदम नारगार नाजानांगोन आङो होमबानो स्ट्रं जाफिनगोन बोथोरफ्राबो बिराद लरहायनाय ना हाजा बोरैबा मोनथारदों आङो मा खमजुरि जानानै दङ ओमफ्राय जुदि जेबो मोजां मोनथाराबा आङो फुरा बडिखौनो स्केन खालामनानै नायनोसै आरोना अन्दरफ्रावबो मा जादों मा मादों नायनांगोन ना गगाबो मोनसोदों मोथो मोनदों बेफोरनि जुनैबो जालाबायदों नामाथाय एकदम सानथाम सानब्रैसो जाबाय आरोना गथिखे बुंनो थाङोब्ला हां गोलाव बोनानै थाथ'नोसै आं एसे देहाफ्राबो देरद्रायनाय लिरद्रायनायखायसो बेबायदि जाबाय नामा आङो एसे एक्सारसाइसफोरखौबो स्टार्ट खालामफिननांसिगोन नङाबा जानाय नंला फारसेथिंनिफ्रायबो खेयाल लाखिनांसिगोन आंनि फारसे माने बारा खेयाल लाखिनाय जाथाराखै आरोना आंनि फारसे खेयाल लाखियाबाबो देहाया माने बोरैबा जानो नागिरो सनस्रासो आंनि देहायाहाय एथ' हाट्टा काट्टाबाबो आंफोरबायदिया एथ' जायो लोङोबाबो आंफोरबायदिया माने हाई प्रेसार जाथावथाव आरोना खिन्थु हाई प्रेसार जाया आंना ल'आवनो थाबाय थायोमोन बास एबारसो लेभेलाव थाफैदों बेलेन्सआव थाफैदों बैसोजों गोजौ गाहायजों मानसिजों प्रेसारजों थिग जादों आरोना सनाफोर एनै सनाफोर गावनि देहा सान्थि गैयैखौलाय माथो फोरमायबाय थाबावनो बेनो बे बास एसे फोरमायबाय बेखिनिखौनो जायफोरा फरायनायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय गाज्रि मोननो नांला आरोना मा लेटार पेटार बुस्थु माने शेयार खालामलाबायखो होननानैहाय बेनिफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय